मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय, जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय, बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि इउपिपिएल सरकारा जेब्लायबो दङ। मोनसे खोथा, हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएलखौ मिलायनायनि नामाव गावसिनि सोद्रोमाफोरखौ ब्लेकमेल खालामगासिनो दं। आं बिसेस बुंनो नागिराखैमोन, मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों। जायखिजाया बर' हारिया, साफ्रोमबो बर' फिसाया, मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय, बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि इउपिपिएल सरकारा जेब्लायबो दङ। बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागौ, खिन्थु जोंनि इउपिपिएलआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ। मा होनदो? उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायाथ' जों देरहाखागोन, कन्टेस्ट होनायथ' जोंनाव गैखाया।